बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि 5थि खेब बेखौ दारखुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै खुंदों आरो बेवहाय आंखौ बेखेवगिरि महरै बिथांमोना हांख्रायनाय लेखा आङो बेवहाय बाहागो लाफैनाय जादों आरो बे हिसाबै बिथांमोननि जि हाबाफारि आङो बेखौ बेखेवनानै होनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो दख'रा एबसुखौ बे हाबाफारियाव आंखौ बाहागो लानो खावलायनाय लेखाय आङो बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावदों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिया दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मिशन आरो बे मिशननि गेजेरजों बोसोरफ्रोमबो बे 13 बोसोर बैसोसिमनि जोंनि फरायसाफोर बा जोंनि लाइमोनफोरखौ लानानै बे जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेवहाय बेसेबा गिदिर मोनसे थांखि दङ। बड'फाया जोंखौ बुंनानै गालांदोंमोन जे बर' हारिया बुहुमाव थांनानै थानांगोन, बेजों लोगोसे बर' हारिया बुहुमाव सिनायथि मोननांगोन। दा नंखायनो जोङो मोनसे बिथांनि जि साननाय, बिथांनि जि सान्थौ आरो सानस्रि बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ आरो जोङो मोनथिगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ मावनायनि गेजेरजों बर' हारिया फुटबल गेलेनायनि गेजेरजोंबो बुहुमाव सिनायथि मोनगोन आरो बेजों लोगोसे जायफोरानोखि जोंनि लाइमोनफोरा फुटबल गेलेनायाव टेलेन्ट दङ, दा बै गथ'फोरखौ जोङो बरनना लाबोनानै बिथांमोननो प्लेटफर्म मोनसे होनांगौ आरो जोंनियाव स्पर्ट्सआव इन्टारेस्टेड बा बेबायदि टेलेन्ट गोबां माने जोंनि गेजेराव लाइमोनफोर बा जोंनि फंबायमोन बेबायदि दङ। दा बेखायनो बे प्लेटफर्मनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ केरियार हिसाबै दानायनि गेजेरजों गावखौ बुहुमाव सिनायथि होनो हानाय, बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनो हानाय बेबायदि स्कप मोनसे लाबोना होफैनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे आयदाखौ लानानै दायो खामानि मावबाय थादों आरो बेखौ तामुलपुर जिल्ला एबसुआबो बे साननैसोनि गेजेरावनो खुंगोन जिल्लानि सिङाव आरो बिनि उनाव मिरुआ खुंगोन आरो बे मिरुआव जोंनि जिल्लानिफ्राय बाहागो लाहैनाय जागोन। दा बे लेखायै बे हाबाफारियाव आङो बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि जि फंबाय बिनानावमोन बा जोंनि फंबायमोन बिथांमोनखो जोङो प्लेटफर्म होनायनि गेजेरजों बिथांमोननि जि टेलेन्ट, बे टेलेन्टनि गेजेरजों जोङो साफा साफा सुबुं सम्पद दानायनि जि मोनसे स्कप, बे चान्सआ बेनि गेजेरजों दङ आरो बिनि गेजेरजों जोङो गेलेनाय बिथिंनि गेजेरनिफ्रायबो जोंनि हारिनिफ्राय गोबां फुटबलल' नङा, बेजों लोगोसे गुबुन गुबुन आयदा आरो दिनैहाय जोङो फुटबलखौ बेबायदि मोनसे सिजनेल हिसाबै लाना फैनानै जों गेलेहोदों आरो बिनि गेजेरजों जोङो हिउमेन रिसार्च बा सुबुं सम्पद बर' हारिनिफ्राय बरननो हागोन। जोंहा बेवहाय मोनसे गोथौ फोथायनाय दङ, मिजिं दङ आरो मोनसे बाथ्राखौ आङो बेवहाय बुंनांगोन जे दायो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा FC बेबायदि 13 बोसोर बैसो सिंनि फंबायमोनखौ लानानै मोनसे टिम बानायनाय जादों। बियो अलरेडि रेजिस्टार जाबाय, स्टेटआव गेलेबाय, नेसनेल गेलेबाय आरो दायो इन्टारनेसनेल आइ लिगआव बेखौ गेलेनायनि थाखाय स्कप मोनदों होननानै जोङो मिन्थिगौ आरो बे हिसाबै बेखिनि स्कप मोननो हानाय बे 5 बोसोरनि गेजेरावनो जों जुदि खालामनो हाबायब्ला जों बेनिफ्राय थारैनो सुबुं सम्पद गेलेगिरिनिफ्रायबो जोङो बरननो हागोन। बेयो जोंनि सायाव, जोङो बिनि सायाव गोथौ फोथायनाय दं।